खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बड'लेण्ड टेक चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन फट'नि बेकग्राउन्डखौ माबोरै ब्लार खालामो। नाथाय बेखौ बांसिनानो मिथिखायो, नाथाय जाय मिथिया आं बेनि थाखाय बे भिडिअखौ बानायदों। भिडिअखौ गोलाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै। मबाइल स्क्रिनाव फैदो। बेनि सिगां नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय एप इनस्टल खालामग्रोनांगोन। नोंथांमोना बे एपखौ इनस्टल खालामग्रोदो प्ले स्ट'रनिफ्राय, आरो प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामाबा नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेनिफ्रायबो इनस्टल खालामनो हागोन। आं दा नोंथांमोननो अपेन खालामना देखायनोसै। बे एपआ नैबेनो अट' ब्लार। बिसिनो अपेन खालामना देखायनोसै आं। बेबायदि इन्टारफेस नुजागोन। बेयाव मोनबा अपसन दङ, बेयाव टपनि अपसनाव क्लिक खालामदो नों ब्लाराव। बिनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुजागोन। ओमफ्राय नैबे केमेरानि अपसन नुनो मोनदों दा, नैबे प्लास आरो केमेरानि आइकन, बाव क्लिक खालामदो। ओमफ्राय नों बाव चइस खालामदो गेलारिनिफ्राय लायोना डाइरेक्ट केमेरा खेबनानैबो लायो। गेलारिनिफ्राय लानोबा नैबे चइस फ्रम गेलारियाव क्लिक खालामदो, आरो जुदि केमेरा खेबनानै डाइरेक्ट बानायनो गोसो दं बेयाव टेक फट'आव क्लिक खालामदो। आं दा गेलारिनिफ्राय लानानै नोंथांमोननो देखायगासिनो। बबेखौ नांगौ नोंहा चइस खालामदो। बबेखौ नांगौ, जेनेबा आं बेखौ खालामसै। बेयाव क्लिक खालामबानो बे डाइरेक्ट बेयाव लानानै थांगोन आरो। आं बेयाव क्लिक खालामबाय। बेनि उनाव बेबायदि नुजागोन। बे अट'मेटिक ब्लार जायो। ओमफ्राय बेयाव नुनो मोनबाय ना मोनथाम अपसन दं गाहायाव, नैबे क्लियार, ओमफ्राय नैबे आखाइनि सिनाव जुम खालामनो हायो। बेखौ खालामबा ओरै जुम खालामनो हागोन नों। जुम खालामनानै बबे एरियाखौ नांगौ बेखौ माबादो नों। नैबे क्लियाराव होदो। बे अट' ब्लार जाबाय, माने बे मोखांफ्राव ब्लार जाजोबबाय नालाय। नों बेखौ ओरै खालामनानै ओरै खालामबानो बे साफा जालांगोन आरो। नों बेखौ एरियाखौ माबाजोबदो नोङो, बबेखौ माबागोन। भिडिअखौ मोजां नायबाय था, आं नोंसोरनो माबानानै देखायबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय था, मारै खालामो मारै इउज खालामा बेखौ आं नोंथांमोननोबो देखायगासिनो। भिडिअखौ जोबजासे नायदो। बेयाव नैबे फिसाबो खालामनो हागोन, ओरैजाय फिसा गिदिर नैबेखौ। बबावबा नांदेरोबा बे ब्लाराव थुनानै बेखौ ब्लार खालामफिननो हागोन नोङो। बे जाबाय नै, नोंथांमोना नुनो मोनबायना बेनि बेकग्राउन्डआ ब्लार जाजोब्बाय आरो। खुवा नुजोब्बाय नों बेनि उनथिंजायनिखौ। नोंथांमोना बेनिफ्राय साबसिनबो खालामफिननो हाबावगोन। आं दा भिडिअआ गोलाव जागोन नोंथाङा मोजाङै बानायोबा, दा आं दा बिसिम बानायनानै देखायनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम, आरो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ। सरि, आं सेभ खालामनायखौ खोन्थाबावदों। सेभ खालामनो थाखाय
नैबे थिराव क्लिक खालामदो आरोबाव येसआव होदो होमबानो बे सेभ जाबाय। गोजोननाय थाबाय।